दिनै तामुलपुर जिल्ला इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल जोंनि लाइमोन दालाया नैबे तामुलपुर ओनसोलनि समाज सेबक मदन मोहन शर्मा बिथांनि गोसोखांथियाव माराथन एबा गोलाव खारनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेखौ नैबे बरनदि दैमानि बे गोजौहा एबा हाइलेन्डनिफ्राय बे जागायनानै मथंगा सकसिम तामुलपुरनि मथंगा सकसिम बे खारनाया जागोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय आरो जायफोरा गेलेबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ थुलुंगा होनाय मोनसे हाबाफारि जादों आरो बियो मोनसे जोबोद बाखनायथाव आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो जे बे हाबाफारियाव आइजोफोरनि आरो हौवासाफोरनि आलादा आलादायै बे खारनाय बादायलायनायखौ होदों दा बेयाव माने मोननैबो हानजायाव गोबां बाहागो लागिरिफ्रा बाहागो लादों गेलेगिरिफ्रा बाहागो लादों बेनि गेजेरजों आं बड'लेण्ड सरकारनि गेलेमु बिफाननि सासे मावफुं सोद्रोमा महरै तामुलपुर जिल्ला लाइमोन दालाइ आफाद UPPLनि बिथांमोनखौ आं हाजासे साबायखर जासिदों बिदि बिथांमोना बा गुबुन गुबुन जोंनि दोलो आफादफोरा बिदि गेलेनायखौ खुङोब्ला निस्सय जोंनि उन जोलैफ्रा गेलेनायाव थुलुंगाखांनाय आरो जौगाखांनाया जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव फैगोन आं बेखौ मिजिंथियो सार प्रि रिक्रुइटमेन्ट आरो माराथनजों माबाफोर लिंक दङ नामा प्रि रिक्रुइटमेन्टआथ' जाबाय मोनसे गभर्नमेन्टनि बा जोंनि बड'लेण्ड एबा BTR गोरोबथानि मोनसे रिक्रुइटमेन्ट जिहेतु जानो थांगासिनो दङ 10,000 लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ आर्मि बा पारामिलिटारि फर्सेस बा आसाम पुलिस बायदियाव थिसननायनि मोनसे दफा जिहेतु दङ बेखौ जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा मोनखायो माने साख्रियाव थिसनजाखायो बेनि थाखाय जोङो सारा BTC आवनो बे प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंखौ होनाय जादों आरो नैबे गेलेनाया जाहैबाय बियो जिहेतु जों बड'लेण्ड ओनसोलाव गासैबो बिथिङाव गेलेगिरि दंखायो आरो नैबे दिनै बे माराथनाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला बाहागो लानायनि मोनसे जाहोनानो जाबाय जिहेतु गोबां जायगायाव प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंआ जाबाय थादों बे प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंआव बाहागो लानाय सेंग्रा सिख्लायानो बे गेलेनायावबो बाहागो लाफैदों आरो बे रिक्रुइटमेन्टनि गेजेरजों साख्रि लानायजों लोगोसे आरो जोंनि ओनसोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायाव थुलुंगा मोननाय मोनसे हाबाफारि बे हाबाफारिया जादों बड'लेण्ड सुक्ति बायदियै बर' लाइमोन सेंग्रा सिख्लानि बाथ्राखौ बुंनाय जादों आरो बेयाव स्पेसियेलि फर नेशनेल डेम'क्रेटिक फर बड'लेण्ड NDFB नि जायफोर सोद्रोमा दङ बारग' दावहारु बिथांमोनखौनो गावनि आथिङाव गसंनो हानाय बायदियै बे फायखियाव थिसननायनि बाथ्राखौ बे सुक्तियाव बुंनाय जादों आरो बेहाय मोनसे खोथा सिखारबाय थादों जे गोबां NDFB नि बारग' दावहारुफ्रा बैसोआ कभार जालिया डिफेन्सआव थांनो थाखाय दा बैसो कभार जायै जायफोर बारग' दावहारु दङ बिथांमोननि थाखाय जोंनि बड'लेण्ड सरकारा गोबां बिफानाव बिथांमोनखौ ट्रेनिं खालामनानै बा गोबां बिफाननि गेजेरजों अनसुंथाइ होनानै बिथांमोनखौ गावनि आथिङाव गावनो गसंनो हानाय राहा खालामनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों लास्ट कुइसन सार जायफोरा माने प्रि रिक्रुइटमेन्ट दा बै प्रि रिक्रुइटमेन्टखौ फोजोबगोन बेवहायथ' जोङो फिजिकेलि काम थिउरिटिकेलि मोननै आयदानि सायाव जोङो ट्रेनिंखौ होगोन आरो जायफ्रा जोबजासिम बे प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंआव फैगोन आरो बेनिफ्राय जेब्लानोखि रिक्रुइटमेन्ट रिलि कन्डाक्ट खालामगोन एबा खुंगोन बेयाव जायफ्रा मोजाङै बाहागो लानानै उथ्रिसारगोन बिथांमोना मोननायनिथ' निस्सय सिउरिटि दंखायो आरो बिथांमोना बे साख्रियाव थिसननो हागोन तामुलपुर जिल्ला UPPLनि लाइमोन हानजानि दैदेननायाव दिनै माने नैबे नाग्रिजुलिनि हाइलेन्डनिफ्राय जागायनानै उसुबारि जोंनि सकसिम जे माने माराथन माने लेट मदन मोहन शर्मा माराथन रेसखौ खालामनाय जादों गतिके बिनि गुबै थांखियानो जादों जे UPPL दोलोआ जागायजेननायनिफ्रायनो बे ओनसोलाव मोनसे सोलायनाय लाबोनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि ओनसोलखौ बायदि बिथिङाव जौगालांनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ थिग बेनिनो मोनसे थांखि हिसाबै जोंनि दिनैनि जि माराथन रेस बे माराथन रेसखौ जोङो दिनै जागायनाय जादों मानो होनोब्ला जोङो गेलेनाय बिथिंजों लोगोसे जोंनि बायदि बिथिङाव जोंनि सेंग्रा सिख्ला आजिखालि नोंथांमोना नुदों समाजाव मोनसे बेआइनि मोनसे कार्यकलाप सोलिबाय थायो माने
जायनि थाखाय जों मोनसे बेनि सेंग्रा जोंनि लाइमोनफोरनि गेजेरावबो मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय बे जांख्रिथायखौ लाबोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों आरो बे रोखोमैनो दिनै गेलेनाय बिथिङावनो जा बायदि बिथिङावनो जा बिथांमोनखौ बेफोराव इनभल्भ खालामनानै जोङो मोनसे सोलायनाय लाबोनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। थ' दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा लाइमोन हान्जाया जि हाबाफारिखौ दिनै जागायबाय आरो बेयो जागायजेननायसो आरो दिनैनिफ्राय हयथ' जोङो बायदि बिथिङाव बेफोरबायदि गोबां खामानि मावनांगोन बे ओनसोलाव मोनसे सोलायनाय लाबोनांगोननि थाखाय बे ओनसोलाव मोनसे जौगानांगौनि थाखाय गतिके जोंनि गेजेरनिफ्राय जाहाथे जों एन्टि ससियेल जि माने खामानिफोर बे खामानिफोरखौ जोङो गैया खालामनो हायो आरो लोगोसेनो बे ओनसोलखौ मोनसे गेलेनाय बिथिङाव जोङो मोनसे जौगासारलांनाय मोनसे जों बुहुमावनो मोनसे मुंदांखा मोनसे ओनसोल हिसाबै जों गायसनलांनो हायो बेनि थाखाय जोङो UPPL दला खामानि मावगासिनो दङ आरो मावलांगोन। थ' गतिके दिनै आङो जोबथारनायाव आङो जोंनि UPPL दोलोनि लाइमोन हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावनानै आंनि बुंनांगौखौ बेखिनि बुंफिनो। दिनैनि बे माने जि माराथन रेस बे माराथन खारनायाव खमैबोथ' बेवहाय माने 700सो माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै बेवहाय बाहागो लादों आरो बेनिफ्राय जोङो मोनथिनो हादों जों साननो हायो जे बेवहाय माने जों सानदोंमोन जे एसेबां मानसि जानाय नङा होननानै एसेबां खारगिरि जानाय नङा होननानै खिन्थु दिनै जेरैबायदि जोङो नुबाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जे दिनै गिबि खेबाव जों जि माने जोंनि बे माराथन रेसखौ खालामनाय जादोंमोन बेवहाय जोङो जोंनि लाइमोन सेंग्राफोरनि ओरैबायदि मोनसे उत्साह बिथांमोननि उत्साहखौ जों नुनो मोन्दों। थ' गतिके जोङो बुंनो हायो निस्सय मोनसे मोजां सोलायनाय जोंनि ओनसोलाव फैगोन। फार्स्ट प्राइज हिसाबै 7,000 आरो लोगोसेनो सेकेन्ड प्राइज 5,000 थार्ड प्राइज माने बेवहाय 3,000 फोसावनाय जादों। बेवहाय हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादायै बान्था एखे बान्थाखौनो जोङो फोसावनाय जादों। थ' गतिके आसा फारिदों दिनै जेरैबायदि माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा ओंखारबोदों बेनिफ्राय जोङो मोनसे माने आसा फारिनो हादों जे जोंनि ओनसोला जोबोद थाबैनो गेलेनायनि बिथिङावनो जा बायदिसिना बिथिङावनो जा जोङो सोलायनायखौ लाबोनो हागोन आरो मोनसे मोजां जौगानाय लाबोनो हागोन होननानै जों आसा फारिदों।